Hello friends, आं दिनै लाइभ फैनांगौ जालायबाय मानोबा I just want to say one thing. Wrong information आंनि बारे spread दा खालाम. ओरैनोबाबो आंखौ मानसिफ्रा hate खालामखायो आं मिन्थिखागौ. खिन्थु आंनि खोथा लानानै आंनि नाम लानानै please wrong information spread दा खालाम. आरो आङो मालाबाबो बर'फोरखौ आङो गाज्रि होनाखै. आङो बर'फोरखौ होनाखै. आं मेनसनखौनो खालामाखै लाइभ भिडिअ'आव. नोंसोर लाइभ फैफेरोना? नोंसोर लाइभ फैयोना? होमबा लाइभ फैनायाव कमेन्ट सेक्सन जायो गाहायाव. जेब्ला आङो लाइभ फैदोंमोन आंनाव कमेन्ट सेक्सनआव आंखौ बर'फ्रा आंखौ गाज्रि हरदों. बैथालि, सिफा, गुन्दि बायदिसिना बिराद गाज्रि खोथा होनो बुंनांगौआनो जाबाय आङो दिनै. बिदि होनहरदों. बिदिनि थाखायसो आं होनदों नोंसोरो आं मा रायलायदों नोंसोर बुजियाखै नामा? खर'आव जेबो हाबा नामा? बिदिसो होनदों आङो. आं बिसोरखौसो होनदों. आं रावखौबो होनाखै. नोंस्रालाय मा सेन्टिमेन्टआव नांफाजोबखो? आंथ' रावखौबो होनाखै. आंथ' बेयाव बर'फ्रा होननानै मेनसन खालामाखैना. आरो सासे हिन्जावा आंखौ इउटुबावबो हगारबावबाय आंनि बारे लानानै. आरो आंनि फार्स्ट अफ अल आंनि नामा सनिया गयारि नङा. आंनि बारे माबा होननोबा मोजाङै खोनासं. आंनि नामखौ मोजाङै मिन्थिग्रो, इनफरमेसन लाग्रो, मोजाङै भिडिअफोरखौ नायग्रो. बिनि उनावसो लाइभ इउटुब भिडिअ हगार. गावनि साबस्क्राइबार्स बारायनो थाखाय मालाय हिन्जावखौ बदनाम खालामनो नों हिन्जाव जानानै लाजियासै. हिउमेन राइट्सनि बारे नों जेबो मिन्थिया नामा? हिउमेन राइट्सआ मा बुस्थु? आरो नोङो आंनि गाननाय जोमनायखौ पइन्ट खालामदों. आं जेरैखि गाना आं आंनि फिसाखौ होनदों आं माबायदि खांगोन. नों लाजियासै सासे नोंनो मेनसन खालामबाय नोङो उदैयाव 9 मास थादों नोंनि बिमानाव. नों बेखौ बिराद बुजिनो रोंगौ. सासे बिमाखौ नों बिराद सनमान होनो रोंगौ ना? गावनि बिमाखौ सनमान होनो रोंगौ. आंबोथ' सासे बिमासो. सासे हिन्जाव जानानै सासे हिन्जावनि रेसपेक्ट खालामनो रोङासै नोङो? आं जेरैखि खाङा आंनि गथ'खौ. नोंहालाय मानि सिन्था? नोंहालाय माखौ टेनसन जादों? एसे साननांगौ. हिन्जाव जानानै एसे साननांगौ. मालायनि गाननाय जोमनाय, मालायनि खोथा रायलायनाय, मालायनि देलायनायखौ बिदिखौ लानानै नोङो जाज खालामनो हाया. आरो आंखौ बुंदों नोङो आं बर'फोरखौ होनदों आं बर' हिन्जाव नङा दे. आं नङा दे. आंखौ जायखिजाया रं इनफरमेसन स्प्रेड दा खालाम. नोंसोर मा खालामबाय था. आंखौथ' बिराद गाज्रि पिक्चारबो एडिटिं खालामबाय नोंसोरो. बायदिसिना नोंसोर स्प्रेड खालामगासिनो. आंनि मोजाङै रायजो जानायखौ नोंसोर बायदिसिना स्प्रेड खालामगासिनो. नोंसोर खालामबाय था. जायखिजाया आंखौ नोंसोरो रं इनफरमेसन स्प्रेड दा खालाम. नोंसोर मोनसे बुस्थु स्प्रेड खालामनोबा मोजाङै नायग्रो, मोजाङै मिन्थिग्रो. बुजियाबा दा बुजि. होननोबो नाङा. सिरि था. गावबागाव बखिलायबाय था. जायखिजाया मानसिफोरनि गेजेराव आंनि फ्रेन्ड्सफोरनि गेजेराव रं इनफरमेसन स्प्रेड दा खालाम. थेंक इउ.